समावनो ट्रेनाव आं गाखोहैनायाव ओरैबायदि जुथुरलांबाय ओरैबायदि ओमफ्राय आरपिआबो नायजोबदोंमोन आरपिआबो बासायदोंमोन आरपिआबो दा रङियावनो दङ बिसोरबो मिथिजोबो आरो बे एक्सिडेन्ट जाबाय रावजोंबो हादिया आं मा खालामनो आं बिबायना जानांबाय दिनै आंनियाव बेसेबां गिदिर गिदिर आमाय रने दंमोन बिसोर मानो नायफिनाखै आं गथायाव गोलैना दंमोन आंखौ सिखावसो होनना बुंबाय गासिबो आमाय गेलायाबो सिखावसो होनना बुंबाय आंखौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थामिल साइकेलजों लोगोसे ससे इन्टारभिउ मोननानै मिथिखाबाय नङा होनबा माने सासे मानसिया ट्रेनजों माने गालिना गोलैनानै नामा आथिङा बायदोंमोन जाहैदों ओमफ्रायहाय न'खरनि मानसि रावबो नायाखै जाहैदों खोथा बाथ्राफ्रा बेसेबां सैथो माने नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायनानै कमेन्ट खालाम आरोखि माने जोबजासिम नायोब्ला बुजिगोन आरो बाथ्राफ्रा बेसेबां सैथो नंगौना नङा आरो 200 बिगा ना बेसेबां बिगा हाबो दंमोन होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय गावसिनि न'खरनि मानसिया माने सेना लाबोजोबदों बेफोरबायदि होननानैबो बुंनायखौ जों मिन्थिनो मोन्दों आरोखि अब्ला लोगोफोर माने बबे जायगानि बेखौ माने गावनो खोन्थाना लादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बै जायगानि मानसिफ्रा सोरबाफोर बे भिडिअखौ नायदोंब्ला अननानै नंगौना नंमारा बाथ्राफ्रा बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्था आरो मा होनगोन भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाय माने बयबो आरोखि अब्लाना बै माने बायचान्स न'नि मानसिफ्रा नुहैनानै जेन गावनि न'नि बै मानसिखौहाय आलाय सिलाय दं नालाय नङा होमबा जोंनिनो बर' माने बेबायदि मागिनानै बिबाय बायनानै जानाङो नङा होमबा गावनि उदै थाइसेनि थाखाय अब्ला लोगोफोर बैसोर माने न'खरनि मानसिफ्रा नुनानै मिन्थिनानै बेफोरबायदिखौ माने थाबनो लांफिनो मानो होनबा जोंनि बर' आलाय सिलाय थानायखौ जों लुबैया नङा होमबा बेफोरबायदि आरोखि लोगोफोर नोंथांमोना बियो माने नोंथांमोननि सायावसो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम हाजासे नैबेनो आरोखि अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलां ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव बाथ्राफ्रा बिनि बुंनाया बेसेबांसिम सैथो नंगौना नङा होमबा जोबोद दुखुनांथाव खिन्थु आं हाग्रामायाव थांदोंमोन साननैसो थाथ' होनना बुंदों सिग्रा बसुमतारी थांदोंमोन न'आव थांदोंमोन आंखौ साननैसो थांदों थाइसे मोनदों बाङालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै समावनो एसे गिदिर गिदिर सम्पति दङ 80 बिगानि मालिकबो आंनि बिमा बिफाया बेखौ सेस खालामजोबदों आंनि आयंमोनानो आदैमोनानो आं मागुरमारिनिमोन बे बिबायनो आङो दा 8 बोसोर जाबाय आथिं गाज्रि जानायनिफ्राय बायनायनिफ्राय रावजोंबो नायजायाखै आयं बोरायाबो थैबाय आयं बुरियाबो थैलाबाय मिलिटारि स्क्राम होनना बुङो रकनेस्वर नाम दङ आंनि फंबाय बायदि आब' रेम' दङ बुरि जाना दं नामा बे हाबा जानो मोनाखै आब' थुरु दङ बे बेलायाव दिगाजुलियाव हाबा जादों मा खालामबावनो सोरनाव थांनो सोरनाव थाङा आंना बे एक्सिडेन्ट जाबाय रावजोंबो हादिया आं मा खालामनो आं बिबायना जानांबाय दिनै आंनियाव बेसेबां गिदिर गिदिर आमाय रने दंमोन बिसोर मानो नायफिनाखै आं गथायाव गोलैना दंमोन आंखौ सिखावसो होनना बुंबाय गासिबो आमाय गेलायाबो सिखावसो होनना बुंबाय आंखौ आमाय सिथ्रियाबो बिदि बुंबाय आंखौ दा आङो दुखु नांनानै आं थाङाखै दिनैसिम 9 बोसोर जाबाय आं थाङा बिबायना जादों बिसोरो मानो आंखौ नायफिनाखै आं इसिबां खस्थ' जाना दं नै लावथि लानानै आङो गिदिंगासिनो दं मना गांसे लानानै नै फैसा बिनानै जादों नै रायजोफोरनिफ्राय आं फैसा बिनानै जादों बेनो आंनि मेब्ला बसुमतारी मा जानानै बिदि जाया आथिङा बे गारियाव जाहैदोंमोन आरो ट्रेनाव आं गाखोहैनायाव ओरैबायदि जुथुरलांबाय ओरैबायदि ओमफ्राय आरपिआबो नायजोबदोंमोन आरपिआबो बासायदोंमोन आरपिआबो दा रङियावनो दङ बिसोरबो मिथिजोबो आरो सोंबा मिथिजोबगोन रावबो नायाखै आरो सन्तला बसुमतारी दङ सालायदाव थानाय बेबो आंखौ नायफिनाखै आं हाबा जायाखै हाबा खालायाखै दिनै हमना बुंदों हाबा जायाखै हाबा जाया होनना बुंखादों साब्रैबो गैया आं मावरियासो आंहा बिमा बिफा गैया बिसोर बिराद गोदाव सोराव खालामदों आंखौ हालेवनो सानदों आं बेसेबां हालेवना फैदोंमोन इसिबां खेथि खालामना फैदोंमोन आरो खदा माहाजोनावबो आं खालामना फैदोंमोन सालादियाव बन्दा माहाजोनाव बिदि खालामना फैदोंमोन आङो बे मेब्ला बसुमतारी आङो इसिबां दुखु जाना फैदों दिनै आंखौ नायनो फैया बन्दाबो गासिबो नायनो फैया आं मा खालामदों बिना जानांदों आं दिनै नायाखै मा खालामबावदो आं दिनै हुगारांदों बिना जानांदों ट्रेन मानि गारि मानि बिना जानो आं दिनै आथिं बे सिदा जाला जेबो बिसोर मोजां फैसा होबा आंना मोजां जागौमोन मावनो हागौमोन मा खालामबावनो आरो
रावबो नायफेराखै मा बुंबावनो इसे गिदिर गिदिर सम्पति दङ 80 बिगानि मालिकमोन आंनि बिमा बिफाया बेखौबो सेस खालामजोबदों आंनि आयंमोनानो आदैमोनानो फानजोबनानै दा सोरबाफोर अनसायोब्लाथ' मोजां जागौमोन अनसायबाथ' मोजां जागौमोन सोर अनसायना होलाय दा रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखै एसेबो थाइसेबो फैसा आं दैसिमबो मोनाखै आं बि जादों बैसोर होलाबायो माबाफोरासो सरकारनिफ्राय माखासे सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ आं हाग्रामायाव थांदोंमोन साननैसो थाथ' होनना बुंदों सिरजा बसुमतारी थांदोंमोन फर्मुला थांदोंमोन आंखौ साननैसो थादों थाइसेबो मोनदों बांगालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै दरजा मोखां जिरायना थां लेंग्रा होननानै मा बुंबावनो आङो मा बुंबावनो आङो बेखौनो बुंदों आङो नोंथांमोना एसे बुजिना था नोंसोर सारमोना आंखौ एसे नाहरफिन होननानै बुंदों आरो गाज्रि मोना खुलुमदों बेनो जोबथा आंनि लाइफ बेनो